खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै आं मोनसे गोनांथार बाथ्रा लानानै दिनै भिडिअ खालामनो सानदों आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो नाय, खोनासं आरो गुबुननो फोरमाय। दिनै आसामनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सोमोन्दै आं बुंनो सानदों। ट्राइबेल बेल्ट ब्लकआ मोनसे आयेन। भारत उदांस्रिनि उनावनो बे आयेना जानानै फैदों। दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुनारिया हाबसनफैनानै आलो गोजोनै रायजो जानाय जों नुनो मोन्दों। जायफोरा उदांस्रिनि उनाव आयेन जाखांनायनि उनाव हाबफैदों बिथांमोनानो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबफैनाय इलिगेल सुबुंफोर। बे सुबुंफोरा दिनै भट होनो मोन्थाय मोनगासिनो दं। नाथाय आयेनाव बेबायदि भट होनो हानाय मोन्थाय बिथांमोननि आखायाव गैया। थेवबो आसाम सरकारा बिब्दि भटखौ लागासिनो दं। दा बे भटखौ लानाया दि मोनसे इलिगेल अबैध हाबाफारि जानानै दङ, बे बाथ्राखौ बयबो गोसो होनाया मोजां। अबैधफोरनि भटखौ लायोब्ला सरकारानो अबैध जायो। बिनिखाय अबैधफोरनि भटखौ दिनैसिम लाबोबाय थादो जेब्ला बे लानाय सरकारफोरानो अबैध। दा बे अबैध जेंनानिफ्राय जों बोरै बारग'गोन? दा बारग'नो थाखाय जोंनि आसामनि हाइकर्टआ मोनसे राय होलांबाय। 2019 मायथाइनि 23 मार्चआव हाइकर्टआ जोंनि ट्राइबेल ब्लकआव इलिगेलफोरखौ होखारफिननांगौ होननानै मोनसे राय होदोंमोन। दा बे रायखौ आसाम सरकारा दिनै खेरायाखै, मावफुंनो नाजायाखै आरो मावफुंखानायबो नङा। दा बिदिब्ला जों मा खालामनांगोन? जों आसाम सरकारखौ इलिगेल बुंनांगोन। लोगोसे जोङो हायोब्ला आसाम हाइकर्टआव नंलिया, जोङो सुप्रिम कर्टआव थांनानै बे इलिगेलफोरनि सायावहा, इलिगेल सरकारनि सायावहा जोङो केस हैनो नाजानांसिगोन। मानोना सुप्रिम कर्टआ रावखौबो नाया, बिथांमोना लिगेल जाजखौनो होगोन। बिनि थाखाय जों दिनै नों आं बयबो नाजानांगोन। आरो माखासे बर'नि हारिनां आफादफोर दं, बिथांमोना नाजानो नांगोन, जुजिनांगोन आरो गोनां जायोब्ला जोङो राजा लामायाव फिन सोमावसारनो थाखाय ओंखारफिननांगोन। मानो होनब्ला इलिगेलैनो जों जुदि उदांस्रि हादोराव उदांस्रि थानो मोनाब्ला जों दिनै बोरैहै जागोन? दा जोंनि हा हुखौ उदां खालामनानै होनांगौ आरो इलेक्सना जानांगौ नंगौ, राजखान्थियाबो इलेक्सन गेलेनो नांगौ, बेबो नंगौ। नाथाय इलिगेलफोरनि भटखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरा दिनै भटआव देरहानानै सरकार खालामो। दा इलिगेलफोरनि भटखौ मानो लानांगौ? दिनै आयेनावनो गैखाया। बिनि थाखाय जाय इलिगेलफोरनि भट लागोन, बे इलिगेलफोरनि भट लानाया इलिगेल सरकार। दा बिनिखाय इलिगेलफोरनिफ्राय उदां जानो थाखाय आसाम सरकारा जोंखौ उदां खालामनानै होनांगौ आरो भटखौ इलिगेलफोरखौ होस्रांनायनि उनावसो जोंनि जायगायावहाय भटनि गेलेनायखौ फोसावनांगौ। नङाब्ला बे जेंनानि सायाव जेंना थाबाय थायोब्ला जों दिनै गावनि हा हुखौनो खोमाना लानाय बायदि मोनबाय थादों। दा बिनिखाय जा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेलफोर दं, भटार्सफोर दं, बेखौ आसाम सरकार एबा भारत सरकारा सुस्रांनानै होनांगौ। नङाबा इलेक्सन कमिसनार अफ इन्डियाया सुस्रांनानै होनांगौ। दा बेखिनिखौनो रायजो राजानिसिम आं खावलायहरबाय। जै बर' हारिनि जै।